माखौ लानानै इउपिपिएल पार्टीनि प्रमदआ आरो बिपिएफ पार्टीनि हाग्रामाया चिफ जागोन होनना बुंबाय थादों हमनोनो हायाखै। थांनाय गासैनाय बिजेपि पार्टीया 9टा सिट लांदोंमोन, ओमफ्राय कंग्रेसआ मोनसे, ओमफ्राय जिएसपिआ मोनसे, माने बाहेरनि टीमानो 11टा सिट लांबाय। दा नाय बिजेपि पार्टीया एक्सट्रा एफर्ट लगायबावदोंसो। दा बे हिसाबै खमावनो 11टा सिटखौ लांथारगोन बिजेपिया एबार। बेनिफ्राय कंग्रेसखौ मोनसेखौनो हमबाय बा जिएसपिखौबो मोनसेखौनो हमबाय। दा बर'फोरनि गेजेरावबो मोनसे गोदान पार्टी ओंखारबावबायसो नै एपिबि होनना बुंनो। दा बेबो जुदि 2 सिट जुदि लाङोबा 15टा सिट दा बिसोरनो लांगोन। दा बे हिसाबै 40टा सिटनिफ्राय जुदि 15टा सिट बैसोरनो जुदि लाङोबा 25टा सिट थागोन। बे 25टा सिटनि गेजेराव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव सोरबा सासेयाल' 21टा सिट देरहानो हागोन होनना सानो नामा? बे माने इम्पसिबोल आरो ना। दा बेखिनिखौ बिसोर केलकुलेसन खालामनो हायाखै। जुदि केलकुलेसन खालामनोबाथ' लोगोसे जाथारनांगौ। जुदि लोगोसे जायोबाथ' जोंनि बिटिसिआव सोरबा बिजेपि सोरबा उमुक तुमुक हाबनो हानायनि गोहोआनो गैया। माने ओरैबायदि जोंनि बर'फोरा खौसेथियाव दङ दाबो, माने जोंनि बर'फोरखौनो सापर्ट खालामो माने दाबो। दा बे हिसाबै बिसोरो माने खौसे जानांगौमोन आरोना, बेखिनिखौ जुदि बिसोरो सानहरदोंबा। मा थिग बिसोरो आरो ओरैबो जानो हागौ दे, आंनिबा बिसोरो चिफनि सिटनि थाखायनो माने लोगोसे जायाखै आरो। बे मोननै जुदि पार्टिया लोगोसे जायोबा सोरबा सासे नङा सोरबा सासेया गावनि सिटखौ हगारथारनांगोन, माने सिएम सिटखौ हगारथारनांगोन। दा बे हिसाबै हाग्रामायाबो गावनि सिटखौ गारनो गोसो गैया, बा प्रमदआबो गावनि सिटखौ माथि गारनो गोसो गैया आरोना। बेनि थाखायनो बिसोरखाना लोगोसे जालायाखै। दा बिसोरनि थाखाय जोंनि हारिनिस्रि बिसोरनि पावारा आरो चिफनि सिटआ देरसिन जादों आरोना, सेल्फ इन्ट्रेस्टआ देरसिन जादों आरोना दा बर्थमान। दा बेखिनिखौ जों बुजिनो हायो आरो। दा बिसोरो ओरैबो जानो हागौ दे, माने इलेक्सननि उनाव माने एलायन्स पार्टी दाफिननाय। दा बिसोरो गावजों गावथ' दाफिननाय नङा, बे माने एसां गोरलैबो नुहुराखै आरो दा बर्थमान। जुदि इउपिपिएल आरो बिपिएफआ जुदि लोगोसे जानांगौबा दानो जाबायमोन बिसोरो। खिन्थु बिसोरो उनालासेबो जानो आखा गैया आरो। मा थिग बिसोरो बिजेपिदो माहायबाबो इन्ट्रेस्ट दं। मानो होनबा दासिमबो जों बिजेपिखौ एसां माने गाज्रि बुंनाय जों नुनोनो मोनाखै। प्रमदखौ मिडियाफोरा बायदि बायदि बाथ्रा सोंबाबो एकदम खोथाखौ पुरा एकदम डिसेन्ट होयो आरो ना। माने बिनावबो जेबो दाग नाङा आंनावबो नाङा बेबायदि आरो। दा हाग्रामायाबोथ' बेबायदिनो खालामबाय थानाय नुदों हाग्रामाखौबो, माने बिजेपिखौ एसां डाइरेक्टलि रावबो जेबो बुंनायखौ नुवाखै। दा बे हिसाबै हाग्रामाया जुदि बायसान्स बिजेपिजों जुदि लोगो जायोबा, खिन्थु बिजेपिया चिफनि सिटखौ हाग्रामानो हगारनांगोन। इउपिपिएलआबो जुदि बिजेपिजों जुदि लोगोसे जायोबा प्रमदनोनो सिटखौ हगारनो हाखागोन, बे माने सियरखा आरोना। दा बेनि थाखायनो बिसोर माथि गावजों गाव बारा इन्ट्रेस्ट गैलाया। दा बेबायदि जायोबाथ' दा नै बिजेपिया दा जेरै दङमोन बेबायदिनो थालायसिगोन। दा बिजेपिखौ पावाराव बिसोरनो जोंनि बिटिसिआव बोना लाबोनाय जासिगोन, नङा होमबा? बाथ्राया माने दुखुनांथाव आरोना। ओमफ्राय दा बायसान्स जुदि एबिपिआबो जुदि बायसान्स 5टा जुदि सिट देरहानो हायोबा आरो इन्टारेस्टिं जागोन बाथ्राया। मानो होनबा बिपिएफआबो आरो इउपिपिएलआबो एसेब्लाबो सानो हारिनि बाथ्रा हो, खिन्थु बिसोर चिफनि थाखाय एसां माने मोनसे लाइनाव फैलायनो हायाखै आरोना बाथ्राया। दा बायसान्स जुदि एबिपिआ जुदि 5टा सिट देरहानो हायोबा बिपिएफआबो एबिपिखौ लाफाना सरकार दानो आखा दं, इउपिपिएलआबो एबिपिखौ लानानै सरकार दानो आखा दं आरोना।